मबाइल गंसेयानो थफबलायदो नै लोगोफोर ओरैबायसा माने मा होनो मबाइलावल' गोसो होदो आरोना जेरावबो माने गोसो होखायाखै नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनो थाबावो सोरबाफोर माने गोदानै हाबसननानै नायदोंब्ला चेनेलावहाय प्लिज अननानै साबसक्राइब खालामनो गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर पुरा स्र' आरो फुङावनो दुगैस्रां लोबस्रां ओमफ्राय बोथोरा ओरैबायसा सान्दुंबो दङा अखाबो हाया ख्रेब ख्रेब आरो ना माने अखायाबो बांद्राय गोसा नङा ओमफ्राय माने सान्दुङाबो गैया रोहो रोहो आरो ना ओमफ्राय फ्रि फ्रि हाबाय दं आरो एसे माइसुं बायदि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि सानसेनि गेजेराव मा देखायलांनो हायो नायलांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर दायो न' गाहायाव खावब्ला नुजाफैबाय आरो लोगोफोर माने न' गाहायाव फैनानै डाइरेक्टनो माने साहासो फुदुंफैबाय आरो ना गाइखेरनि गथानो ओमफ्राय साहाखौ लोंग्रोना लानोसै र' ओमफ्राय दायो मानि पार्टि दं नोंथांमोननो खोथागासिनो दं दसे उनावहाय दै लोगोफोर जि दावराव लोगोफोर गथ' गथाय माने जमा जाजोबना दिनै सानदे नालाय ओमफ्राय नै गावबा गाव रेडि जाबाय दं सा लोंनो ओमफ्राय ओजोंहाय नै बिमादैया मा होनो पियास हाना दोन्दोंमोन बेखौनो थबसेयाव देगासिनो रबिबार ना बिराद दुस्थ' लोगोफोर खर' मोनलायगोन आरो ना दिनै नो बेटाफोरनो मोसागोन देदो ज' जाजाय थाबाथाय जि बुरजा जायो लोगोफोर दिनैथ' आरो रबिबार नालाय गथ' गथायफोराबो जि जमा जाना फैयो सेलायलायना जिउ जायो मिथाइ मुथुमबाबो मालायनो थांदों मामि सानलायगौ मिथाइ जानाया लोगोफोर अखा ख्रेब ख्रेब हाबाय दं नालाय एसे खोमसि जादों आरो जायगाफोरा ओमफ्राय दिनै माने न' गायावनो पार्टि दं आरो लोगोफोर ओमफ्राय बिजावजालि मा होनो साराय नाम्बारा मा ओंख्रि संखो नोंथांमोननो एसे देखायना होलांसै संगासिनो दङ दायो बिथाङा नै सबाइ लोगोफोर नै बिजावजालिया सबाइखौ रुग्रोनानै लाबायनो आरो ओमफ्राय एसे गथा जादों ओमफ्राय बेदरखौ माने एवफ्रामनानै होनोसै साराय जानगासिनो दङ नै लोगोफोर बेदराबो रेडि जाबाय आरो ना बेदरखौबो माने गोदाखांबाय ओमफ्राय लोगोसे माने नै मस्ला मस्लि बिदिनो बानलु बायदिसिना उनफबनानै देफबनानै लाखाबाय संनो थाखाय रेडि थियारि जाबाय आरो ओमफ्राय जाहाय नै सारायाबो जागाया जि खोमसि जादों दै लोगोफोर अखा हादों ना मबाइल गंसेयानो थफबलायदो नै लोगोफोर ओरैबायसा माने मा होनो मबाइलावल' गोसो होदो आरो ना जेरावबो माने गोसो होखायाखै नै मोसाखांनानै दायो मबाइल गंसेयानो थफबलायदो सासेया खारलांबाय ओइनो मोनबायबो लोगोफोर नै सबायजों दाउजों जि बरिया मोनखाबाय नै रद' बेदराबो जि साफा मोनखादों नै सबायाबो ओमफ्रायो लोगोफोर र' आरो मोनसे दंबावो दे नै बिथिंजाय आरो आलुजों दाउ बयलार आरो लोगोफोर बिलाहिबो ना बिलाहिबो लोगोसे ओमफ्राय नै जानायनि लाहार फाहार बानायगासिनो दायो बयबो नुबाय थायो जाखां लोंखां दायोनो जमा गय फाथै ज्रोम जाबाय आरो ओमफ्राय बेयावनो माने दसे जिरायबाय जमा जमि जिरायलायगासिनो दं ओइ नै आइ बिखुमजोआ ओइ जानिया जाया ओमफ्राय नै जाबाय बिखुमजो उन्दै रांगावलि ओमफ्राय ओइ बिजावजालि 3 नाम्बार खनानिया माबा जानाबो आलासि फैनायाव बुरखांना 3 नाम्बार आरो सासेया 2 नाम्बारा रद' थांदो दासान्दि एकदम फुजानि गरम ना हाव अरखियाव जेरै दं बाजारानो खेब्रैल' मोनसिगोनसो खोमा अरखिया जेरै बन्थ' बननिया रोहो जायो लोगोफोर थिग बिदिनो जा बिजावजालि 2 नाम्बारनि माबायाबो बिखायाबो रोहो जाना दं आरो फुजानि गरम ड्रेस पार्टिबो लायनाय ओमफ्राय दा बिराद हाखु दाखु ओंखारदों सिलिखा दंफाङा थाब खामा खोमायानिसो सबायजों दाउजों एकदम जास्लाबासै खावसे जाबाय खावसे गारबाय आथुरजोंनो नै दा डाइरेक्टनो रडआव ओंखारलायबाय गानै जुमै अरिजिनेल इन्दिरखौ गावनो लाग्रोबाय नामा बेनिफ्राय माथा जि आजिखालिथ' आरो दख'ना फालि सेकल' ओंखारदों ना ओमफ्राय आइया दख'ना लाबाय लाया आं सेक सुं नाङा आङो फ्रकसो गानना नायगोन जाथाराय आइनिया माबा फ्रकसो नायनानै माबा गाननानै नायगोन माथ' दख'ना दाम जानाय ओइ
बर'आ जेखैबो उल्थां फाल्थां आलायसिलाय अ नै फैसानि सिसुल' इदिनो दख'नाया दाम जानायखाय नोङो गस्लायाव 500 मोनो 250 मोनो दख'नाखौनो 250 मोना ना मानो मोनलाय हौवाफोरनिसिंसो बायगोन सायाव माबा नोङा नों गस्लाखौबा खमाव मोनगोन ओमफ्राय दख'ना खमाव मोना मा ओंख्रि जाखो रग' रग' सानबाय मालाय नै जि लायनो थांनो इसिखौनो लाबोदो आरो गयानो गैला खोमास' गय जागौमोन नोङो जिबाबो लाबो दा एखौनो दुखायोबा 11,000आव नोङो 2,000 हरोबाबो खैखा मोनगोन गांबा सिना थांनो गोनाङावनो बेसो सबायजो गय गैला जों जाजोबबाय थां थां नोङो सौराफोरनि माबा नै बाङालिफोरनि मिथा पान जालांदो नोङो खोनादो बाङालिफोरनि मिथा पान जालांदो थां गय गैला थां एकदम दाउ बिरनाय होलां नङाबा मोनगागोनबो दख'ना फालि सेगा इन्दि जि फाननानै मा लागोन नोङाय एसे दाम गेसनि माबा बायगोन स्टक बायगोन गाबोनो गांसेखौ नोंहानि जिउ जना थाहैबाय थागोन आं दखाननि सेराव बाजाराव सालबारियाव ओइ लुना मैया हाबनायबा लाबोगौमोन आं माखोसै माखो होमबालाय बोरै जा माखोसै एथ' नाङा फिसाला माथा गरमसो जागोन माबा सेक लानना फैनो लाबनानै फाननांगौनो ओमफ्राय गावनो फैसाखौ जुदि जिया आग्लायबारि थान लाफिना माबाखौ जिखौ रिटार्न लाफिनानो ओमफ्राय बुस्थुआ जोङो दाम ओमफ्राय नोंसा फाननो हाबाबो हायाबाबो जायखिजाया नोंनि दखानाव थाथो इदि नामा गांसेयाव ओमफ्राय फुजा बायखांनानै फानखांनासो फैसा खैनांगौ होमबा फुजायाव सेल जाया फुजायाव सेल जागोन खोमा जागोन खोमाहाय दाथ' आरो बारा गरम गरम जाथाराखैना खुनु गेरेन्टि गैयि रखम ना ओरैबो पुराना मडेल बासलायसनि माबागोन खोमाहाय बिक्रि जागोन खोमा दा फुजा खाथिथारबा लालाबायगोन ना मानसिफोरा फानो र' फाननायालाय ओमफ्राय दा 1200 गावखौनो फाननांगोन आरो बेलेग जिल्ला फाननानै माने नोङो इ गोजा लाना 1200 गावखौनो नांगोन आं बेखौनो होफिननो नागिरदों